फ्रेंड्स नोंथांमोना थारैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे आसाम नाङैनो धरना नुनो मोनदों। माने बेखौ मा होनगोन खुद्रिसारनाय बा होस्रिख्रावनाय होनबाबो गोरोन्थि जानाय नङा। खुद्रिसारनाय मोनसे आसाम सरकारनि एगेन्स्टआव माने एगेन्स्ट माने बे सरकारनि हेंथाय नङा आरो जे जोंनि माखासे मोननो गोनां जोंनि माखासे दाबि जायखौ दिनैसिम सुफुंसारनानै होआखै। जोंनि बर' हारिनि जि सोलोंथाइ बर' मिडियाम स्कुल बैफोर थैलांनायनि मोनसे कन्डिशनखौ लानानै बा जोंनि बर' भाषा बर' राव बर' सोलोंथाइजों रिलेटेड खालामनानै मोनसे बिग्रायखांदों, मोनसे होस्रिख्रावदों, मोनसे धरना खालामदों। आरो बे धरनाखौ नोंथांमोना मोनदों। माखासे बिथांमोनाथ' बेबायदि भिडिअ नुबा माने स्किप खालामखायो आरो नाथाय नोंथांमोना आं खिन्थागोन बे धरनानि गुबै ओंथिया मा। नोंथांमोना बे बाथ्राखौ जानो हागौ बयबो मिथिखागौ। बे मिथिखानाय कमन बाथ्राखौ आं बुंगोन फार्स्टआव। बे जाहैबाय मा दिनैसिम जोंनि सुबुंफोरा बा जोंनि हारिया माखासे राइट्सफोरखौ मोन्थाइफोरखौ गोनांथिफोरखौ होस्रिख्रावालासे बिग्रायालासे लामा जथायालासे मास गेदारिं जायालासे धरना खालामालासे ट्रेन लामा होथेयालासे बास लामा होथेयालासे जेबो मोनफेराखै लोगोफोर। जिउ बावनांगौ जादों जों रावनि थाखाय बुहुमाव बेबायदि जेबो जारिमिन गैया जेराव रावनि थाखायनो मिडियामनि थाखायनो बबेबा हांखोनि थाखायनो जिउ बावनाय बेबायदि जेबो गैया लोगोफोर। बुहुमाव बेबायदि रेकर्डआनो गैया। स' जोंनि बर'फोरनि जारिमिना बेबायदि आरो स' मैयानि माखासे जि खुद्रिसारनाय बे खुद्रिसारनाया जाहैबाय मा दुलाराय बर' फरायसा आफादा साननानै लादोंमोन मा जेब्ला बिटिआरआ जाबाय बिनि उनाव माखासे जोंनि गोनांथिफोरखौ जोबोर थाबैनो सुफुंगोन। नाथाय फैयै फैयै दिनै बे सरकारा जोबफैबाय आरो दिनैसिमबो माखासे खामानिया जोबोर डिले। टेट एपइन्टमेन्टनि बाथ्राखौनो बुं, सिंगल टिचार, जिर' टिचार बेबायदि माखासे स्कुल दङ आरो जोबोर खम स्टुडेन्ट दङ। माने कारना ओरैबायदि आरो रिलेटिभिटि टाइपनि माखासे गोरोन्थियाथ' जोंनिबो थासिगोन। माखासे स्कुलाव मा जाबाय स्टुडेन्ट गैया आरो प्राइभेटाइजेसनाबो मोनसे कारन जाहैबाय। आरो माखासे स्कुलाव माने रिटायार्ड जाय टिचार गैयिनि थाखाय बै जायगानिफ्राय गथ'फोरा थांदों। खायसे जायगायाव मा फोरोंनाया मोजां नङिनि थाखाय गथ'फोरा गुबुन जायगायाव थांदों। स' गोबां रोखोमनि इस्यु आरो बै इस्यु माखासे गासैबो दायनिगिरिया सरकारानो लोगोफोर। नों आं मानसिनिबो थागोन नाथाय सरकारनियाव बांसिन थायो लोगोफोर। जुदि सरकारा एसे कारा खालामनायमोनबा सोलोंथाइ बिफाना जुदि स्ट्रं जानायमोनबा दिनै जोंनि बर' मिडियामनि स्कुला थैनाय नङामोन। सरकारनि टारगेटआथ' प्राइभेटाइजेसनसो, मेन टारगेटआ जाबाय प्राइभेटाइजेसन। स' सरकारि स्कुलखौ हायोबा फोजोबनांगो आरो प्राइभेट खालामजोबनांगो। बे जाबाय सरकारनि मेन उद्देश्य। लं रानाव थांखिया बेनो आरो अबजेक्टिभा बेनो आरो स' बेफोरखौ लानानैनो माने जोंनियाव दा माखासे स्कुला भेन्सार जानानै दङ। बै स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। माखासे स्कुलाव माने टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ, टेट खुंनांगौ। सी टेटआव लेंगुवेज वानआ मा नोंथांमोना मिथिखाबाय बे जाबाय मादार टां बिमा राव नङा होमबा। लेंगुवेज वान डेट मिन्स बर' रावखौ सोनांगो। लेंगुवेज वान माने खालि बर'खौ होनदो बे नङा, गुबुन गुबुन जेसेबां रिजनेल लेंगुवेज दं बेफोरबो थाफागोन बेहाय, जायफ्रा बेहाय इनक्लुड जाना गैया। स' सी टेटआव बेखौ सोनांगौ। आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पस्ट क्रिएसननि बाथ्रा बुंदों, डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पस्ट क्रिएसननि बाथ्रा बुंदों, गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पस्ट क्रिएसनखौ लानानै बाथ्रा बुंदों। आरो अदालगुरियाव इउनिभार्सिटि जि केम्पास बानायदों बेवहाय बबे डिपार्टमेन्ट थागोन बै हिसाबै पस्ट क्रिएसन बेबायदि खालामाखै। स' पस्ट क्रिएसनानो जुदि गैयाबा आरो माखासे मोनसे गेदेर जेंना SIU जायफोर नोंथांमोना साख्रि मावदों बिथांमोना मिथिगोन थारैनो SIU एप्रुभ जानायासो जाबाय फाइनाल नोंथांनि कनफार्मेसन साख्रिनि नङा होमबा। स' बैबायदि SIUनि जेंना SCRT NCRT बैफोराव माने जोंनि सुबुं गैया, अफिसार गैया, गोबां रोखोमनि जेंना आरो बै माखासे नोंथांमोना खोनागोन, नोंथांमोना भिडिअखौ होगोन। जानांगौ नोंथांमोना खोनाखाबाय, जायफोरा खोनासंखाबाय नोंथांमोना खोनासङाबाबो जागोन। नाथाय जायफोरा बेखौ खोनायाखै खोनासंनाया मोजां आंनि चेनेलनि थ्रुयै। मानोना निउस चेनेलफोराव जों नुनो मोनो जोबोर खम नायो निउस चेनेलफोरखौ, बर' निउस चेनेलफोरखौ। बुंनो थाङोबा निउस चेनेलनिख्रुइ माने गुबुन गुबुन इउटिउबारफोरनि भिडिअखौसो बांसिन नायो मानसिफोरा। स' बेनिखायनो जानांगौ जायफोरा नायफ्लाखै नोंथांमोना नायनाया मोजां। दिनैनि थासारियाव जोंनि मिडियामा थैनायनि लामायाव जोंनि बर' भाषाजों जेसेबां रिलेटेड जेसेबां माने कन्डिशन दङ बैफोरखौ नोंथांमोना नायोबा नुगोन गासैयावबो डिले खालामनानै दोनदों। जोंनि मानसिखौनो इनक्लुड खालामा जेरावबो। जोंनि बर' मिडियाम स्कुला थैयोबा मा जागोन? एक नम्बरावनो मिडियामखौ जों बासायना लाखिनो हानाय नङा। स' प्राइभेट स्कुलनि थ्रुयै मिडियाम बासायनाया एसेबां इजि नङा लोगोफोर। बे बहुद टाफ खामानि जानो हागौ।
बेनिखायनो जोंनो सरकारि स्कुलखौबो नांगोन स' बेबायदि माखासे जेंनानि सोमोन्दै दिपेन बर' बिथाङा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय माने थाङै थुङै बाथ्राया बेनो जुदि जों दिनैनि समाव सरकारखौ बेबादि जुदि दाबि होनानै माखासे आफादफोरा लोगो नांनानै जोंनि पाब्लिकफोरा जुदि दाबि खालामाबा जों जुदि बेबायदि हिस्रिखावफिनाबा अब्ला जोंनि बाथ्रा खोनासंनाय नङा लोगोफोर खारन थांनाय 5 बोसोराव आं मोनसेल' बाथ्राखौ बुजिना मोनो बे जाहैबाय मा जाबायदि हिस्रिख्रावबाय थानाय समाव जोंनो जाबायदि बुस्थुफोरखौ होदोंमोन थाब नाथाय बै हिस्रिख्रावनाया खम जानाय लोगो लोगो एसे दुरबल जाबाय एसे थान्दा जाबाय माथो बर'फोरा स' लासै लासै होगोन बा होआबो जानो हागौ बांद्राय माने बेबायदि थगाय थसि दोनबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोबाव बेवहाय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो नुदों जब तक मामा हे तब तक जों बिथांनि आथिंखौनो हमनांगोन बेखौनो नुदों आरो जों आथिखालाव जाय जोंनि सोलोंथाइ मन्त्रि दं आसामाव ना रनज पेगु डाङरिया बिथाङा दिनैसिम बबे खामानिखौ साक्सेसफुली मावदों आंथ' मिथिया नाथाय गासैबो खामानियाव हिमन्त सारनि माबा मोनसे नङा माबा मोनसे बाइकबाबो हमथानाय थाखायो आरो स' बिनिखायनो दिपेन बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंना जे हस्तक्षेप माने बारस'नानै खामानिखौ बिनिफ्राय सेनानैबाबो बे खामानिखौ मावनांगौ आरो बे बाथ्राया नंखागौ स' दिनैनि थासारियाव आसामाव माने हिमन्त सार दं माने गासैबो खामानिया बिनिफ्राय जानांगोन जब तक हिमन्त हे तब तक हिमन्त के अलावा कोई भी नहीं नङा होमबा जेब्लासिम हिमन्त मामाया दङ बै समसिम बिथांनि पारमिसननि अनगा रावबो मन्थ्रिया जेबो मावनो हागोनखौ जों बाय दाउट दं आरो स' बिथांनि परामर्श नांथारगोन परामर्शल' नङा बिथांनि माबा मोनसे नांथारगोन आरो नोंथांमोना नुदों मेट्रिकनि रिजाल्टखौबो चिफ मिनिस्टारा होयो नोंथांमोना नुदों माब्लाबा सोलोंथाइजों रिलेटेड प्रेस कनफारेन्सआवबो हिमन्तआसो बुङो चिफ मिनिस्टारासो बुङो बेखौ नोंथांमोना नुदों स' दिनैनि थासारियाव इलेक्सन जिहेतु फैबाय थादों जोङो जरदार बे धरना खालामनांगोन जेब्लासिम पुरन खालामा खारन दिनैनि थासारियाव जों नुबाय थादों माने लाइन स्कुलफोराव माने रिटायार्डनि अनजिमाया ओरैबायदि बांलांदोंना फोरोंगिरियानो गैया जानायनि मोनसे लामायाव आरो एलपि स्कुलफोराथ' थैजोबसिगोन होनना आं गेरेन्टि होनना बुंनाय दानि थासारियाव आरोबाव बेखौबो नोंथांमोना मिथिदों थारैनो हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारियाव आपग्रेड खालामनाय हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारियाव आपग्रेड जि खालामनाय प्रसेस मोननैसो स्कुलाथ' जानानै थांबाय नाथाय बैफोराव पोस्ट ग्रेड गैया माने मा सिस्टेम खालामदों सरकारा जानो हागौ माखासे मिथिया जायफोर सुबुङा बैहाय MA पास जानाय दङ ना बैफोरनि थ्रयै बेखौ फोरोंबाय थादों आरो सोरखौबा माने गेस्ट टिचार हिसाबै लिंथ'नानै फोरोंहोदों उइदाउट दरमा स' बै थाखानाय फोरोंगिरिफ्रा MA पास नंगौ नाथाय बै फोरोंगिरिफोरा बेसेबां क्वालिफाइड हायार सेकेन्डारिनि थाखायथ' BEd खौ नांथारगोन नो डाउट स' दिनैनि थासारियाव ओरैबायदि जोंनि मानसिफोरा BEdआबो खम स' बेबायदि बिथिङाव MA पास प्लास BEd बेबायदि सुबुंथ' बहुत खम जागोन जोंनि बर'फोरनि गेजेराव जुदि पोस्ट ग्रेड जुदि खालामोबा गोदानै अब्लाना निस्सय गोदान सेंग्रा सिख्लाफोराथ' बेबायदि डिग्रि थाखानाय जागोन स' अब्लानिया मा जागोन स्कुलफोरा थांनानै थागोन हायार सेकेन्डारि लेभेला थिग जागोन आरो नङाबा बै थाखानाय फोरोंगिरिजोंनो जुदि बेखौ लिरथेनानै दोननो नागिरबाथ' बे माने आपग्रेड खालामनाय जेबो मिनिं थानाय नङा आरो स' बेबायदि इस्यु आरोबाव 101टा माने बेबायदि हाइ स्कुलखौ आपग्रेड खालामनायनि बाथ्रा बुंदों 35टा मडेल हाइ स्कुलनि बाथ्रा होनदों नाथाय बेफोर दिनैसिम मोनसेबो मोगथां जायाखै मोननैसो आपग्रेड जाना थानायनि उनाव बेफोराव जेबो पोस्ट क्रिएशनखौनो खालामाखै स' पोस्ट क्रिएशनानो गैबावाबा एपइन्टमेन्टआ कहाँ से आएगा एपइन्टमेन्टआ जागोन पोस्ट क्रिएशननि उनाव आरो बेबो मा जागोन एग्जाम जागोन स' जोंनि BTRनि बेलायाव जों जुदि रुल्सखौ जुदि जों नेसनेल लेभेलाव जाबायदि रुल्स बा जोंनि स्टेट लेभेलाव साख्रिखौ जाबायदि रुल्स होयो बैबायदि लेभेलाव थाङालासिनो एसे डिफरेन्ट लेभेलाव जुदि थांनो हानायमोनबा जायखौ प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन उइदाउट कन्डिशन लेस आरो बे कन्डिशन लेसखौसो जों धरना खालामनांगोन होननानै बुंगोन दिनैनि थासारियाव स' जोंनि स्कुलखौ फोथांनो थाखाय स्पेसियेल मोनसे क्राइटेरिया क्रिएट खालामनानै मा खालामनांगोन जे स्कुलखौ फोथांनो थाखाय मिडियामखौ फोथांनो थाखाय स्पेसियेल कन्डिशन क्रिएट खालामनानै मा खालामनांगोन जोङो एपइन्टमेन्टखौ जुदि होनो हायोबा सरकारखौ आरो बेनि थाखाय मा जरदार जों नाजानांगोन स' जाय नियमखौ माने जोंनि सानैसो नेताफोरा बानायो नङा होमबा गोसोबादि सेफायनो बानायनोबो हायो स' आसामनि बेलायाव आरो जों बायदि बर' मानसिनि बेलायाव ST ट्राइबेलफोरनि बेलायाव ना जुदि स्कुलखौ फोथांनो गोनांबा बै सरकारनि जिखिनि नियम बानायना होदों ना क्राइटेरिया बै क्राइटेरियाजोंबो जाजोबा लोगोफोर माखासेया बुंनो हागौ आथिखालाव जोंनिफ्राबो बहुत MA पास जाबाय बहुत माने BEd लानाय ओंखारबाय नाथाय बेबो थोजासे नङा लोगोफोर इमान गोबां अनजिमानि नांगोन ना बे कुछ भी नहीं माने बेजों कमप्लिटआनो जानाय नङा आरो माने जिखिनि जों कमप्लिट बेखिनिखौ होबाबो हमना ला होबाय आरो बिनि उनाव मा जागोन ओरैबायदि गोबां अनजिमा रिटायार्ड जागोन ना खनसेनो भेकुवाम क्रिएट जानो थांगासिनो दं स' ओरैबायदि मोनसे भेकुवाम क्रिएट जानो थांगासिनो दं ना माने
माब्लाबा नोंथांमोना नुदों ना राक्षसफोरखौ बुथारनो जाय राक्षसखौ माने मोदायफोरा बुथारनाया रावबो बुथारनाया नाथाय बिसोरनि हाथियारखौ फोजोबनो थाखाय मा भेकुवाम हाथियार इउज खालामो ना मोदायजोफोरा भगबानफोरा स' बेबायदि मोनसे जुदि जोबोर गिदिर जुदि भेकिउम जुदि क्रिएट जायोबा मा जागोन थिग ना होनानैबो फोथांनो हानाय नङा बेबायदि मोनसे जाहैनो हागौ आंथ' बेखौ सानदों फिउचाराव मोनसे भेकुवामनि थासारियालागि लांनो नागिरनाय बायदि मोनदों आरो बिनिखायनो बिनि सिगां जों मा खालामनांगोन जरदार सरकारखौ नारसिननांगोन लोगोफोर स' आंनि रिएक्सना बेनोमोन आं बांद्राय बुङा नोंथांमोना खोनासं बे भिडिअ थारैनो गोलाव जागोन नाथाय नोंथांमोना खोनासंजोबनाया दरकार फिउचारनि थाखाय नोंथाङा जि मिडियामाव फराय खोथा गैया नाथाय जोंनि बर' हारिनि थाखायथ' जोंनि भाषाया थांना थानांगोन ना लोगोफोर बिनिखायनो नोंथाङाबो सापर्ट खालामनाया दरकार दाबी पूर्ण হলে আমি ক্ষান্ত নহম নিখিল বড় ছাত্রসন্থা জিন্দাবাদ নিখিল বড় ছাত্রসন্থা জিন্দাবাদ ন্যায় খেলার বড় বিভাগ নিযুক্তি দিও সিটেটর বড় মাখা অন্তর্ভুক্ত কর সিটেটর বড় মাখা অন্তর্ভুক্ত কর অতি শিক্ষা বিদ্যালয় প্রাধিকরণ কর অতি শিক্ষা বিদ্যালয় প্রাধিকরণ কর আমার লাগে শিক্ষক নিযুক্তি আমার লাগে শিক্ষক নিযুক্তি আমার লাগে বিদ্যালয় প্রাধিকরণ আমার লাগে বিদ্যালয় প্রাধিকরণ এসসিআরটি নিযুক্তি দিও স্কুল এডুকেশন বোর্ডের নিযুক্তি দিও এসসিআরটি নিযুক্তি দিও বদলেন বিশ্ববিদ্যালয় উদালগুড়ি ক্যাম্পাস পূর্ণাঙ্গ মর্যাদা দিও বদলেন বিশ্ববিদ্যালয় উদালগুড়ি ক্যাম্পাস পূর্ণাঙ্গ মর্যাদা দিও আমার লাগে সমাধান दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि बानजायनायाव आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों बर' थुनलाइ आफाद गुबुन आफादाबो बाहागो लादों जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिरियान डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तैयार खालामदों दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार राइट टु एडुकेसनाखै धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय खिन्थु खालामाखै आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन टिचारा रिटायार जागोन स्कुलाव टिचार गैया जागोन स्कुला थैगोन स्टुडेन्ट गैया जागोन बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु दा बेखायनो सिटेटआव लेंगुवेज 1 सोनांगौ हायार सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव बेयाव पोस्ट क्रिएसन गैया टिचार गैया गोदानै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों सरकारा खालामगोन होनना बुंबाय खालामा पोस्ट क्रिएसनबो गैया 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय प्रतिश्रुति होबाय बेखौ गायसनाखै सिंगल टिचार 0 टिचार स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम सरकारा बिटिसिखौ बुङो नोंसोर टिचार एपइन्टमेन्ट मानो होआखै बिटिसिआ आसाम सरकारनो एसअए एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनान्स डिपार्टमेन्टआ एसआइअ हरा टिचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार एसआइअ एप्रुभेल हरनानै दोननो बेखौ होआखै दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों इजिएस सेन्टाराव 72 नाम्बार इजिएस सेन्टाराव कुनु टिचारानो गैया पोस्ट क्रिएसन गैया व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय एससिआरटिआव लेक्सारार गैया जोंनि टेक्स्ट बुकआ बोरै कारेक्सन जागोन स्कुल एडुकेसन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया क्लास 9-10 हाई स्कुल दा हायर सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै
डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बिबि इन्जिनियारिं कलेजाव पोस्ट क्रिएशन गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ बिटिआर काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पोस्ट क्रिएशन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनुट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इसु बे इसुनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इसु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इसुआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जुदि समाधान जुदि जायाब्ला गणतान्त्रिक आफाद छात्र संगठन जातीय संगठन हिसाबै जोंनि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आरो जोंनि आन्दोलनखौ जों कन्टिनिउ खालामगोन।